आगाना बबेयाव गोग्लैजेनामोन जेबो नुवा बे बुहुमाव खोमसि जेरावबो नोंनि अनगा आंदि नोंजों लोगोसे अराय दङ आगानफ्रोमबो हाया जानो हारसिं नोंखौ दान्दिसेबो आंनि नोजोरनिफ्राय नोंनि दुखुआव आं थागोन आंनि दुखुआव नों थाफा नोंनि दुखुआव आं थागोन आंनि दुखुआव नों थाफा गारबोनाय गोजोन बुब्लि गोसोआव फैयो मानो रोमै रोमै आंनि नोजोरा नोंनाव नोंनि नोजोरा आंनाव हायना नांलायनाय लोगो बावनोथ' हालिया हानाय नङा अननाय नोंनि जिउआ मिजिं दङ हांमा दङ लोगो मोनफिनगोन खनसे पद सर्गा मगा सध मगा प ना गया गोदोबा समा नोंनि आंनि अननायनि जिउ लामाया जाया हाया मोना जों सानैयाव अराय खौसेथि खोमसिजों जेरै सोरां सोरांजों जेरै खोमसि गोरोबा बिब्दिनो सानैजों मोजां मोननाय गोसोजों गोसो होनाय सल' बादिसो नेनानै दङ दाबोनो मिजिं नोंनि फैनायनि नेनानै दङ दाबोनो मिजिं नोंनि फैनाय
फोरमायनो खुगायाव राव गैया हायोमोनब्ला फोरमायगौमोन बिखाबो खावना नोंनो रजे गैया आंहाबो सोदोब रजे गोजोन होनो नोंखौ गोदै राव खालि गोरबोआ नोंखौ आं अनो नोंखौ आं अनो हाया आं दसे समबो नोंनिफ्राय जानगाराव थानो नोंखौ आं अनो नोंखौ आं अनो नोंखौ आं अनो नोंखौ आं अनो जागोन अरायबो नोंनिनो सायहा जानो नोंखौ आं अनो नोंखौ आं अनो हाया आं दसे समबो नोंनिफ्राय जानगाराव थानो नोंखौ आं अनो नोंखौ आं अनो नोंखौ आं अनो नोंखौ आं अनो Boria, oi, mulher de Yagi, vem mostrar bem.
मानसिमा ओइ मोनसे माबा थालांनांगौ ना मेम'रि Dukhoni